এইটো গৰেশ্বৰৰ কোনোবা এজন মানুহে দিছিলে হ'ব পাৰে তেখেতসকলে মছলপুৰত আহিবলৈ প্ৰায় 3খন গাড়ী চেঞ্জ কৰিব লাগে সেইকাৰণে কোনোবা দিছিলে চাগে এইটো লৈ পেলাই মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিম। हेलो एसबी ब्लग नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि दिनैनि गोदान ब्लगाव बरायनाय थाग्रोबाय। स' जों दिनै मोननै टपिकआव रायलायगोन। बिपिएफ दोलोआव माखासे एजिपिनि जइन्ट सेक्रेटारिजों लोगोसे बिथांनि माखासे लोगोफोरा दिनै बिपिएफ दोलोआव जइन जाफैदों आरो मैयानि जि नटिफिकेशन फैनाय कर्टनिफ्रायहाय जुडिशियेल कर्टखौ जोंनि मुसलपुर 6 शिड्युल एरियानिफ्राय बोखारनानै रङिया बायदि दाबसे नन शिड्युल एरियायाव लांनो नागिरनायनि बागै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा मा बुंदों जों फंनैसो बेखौ नायना लाग्रोनि अब्ला जों थारैनो बुजिनो हागोन। आरो बेनि उनाव जोंनि मानगोनां सिएम प्रमद बर' बिथाङा मा बुंदों बेखौबो जों एसे नायना लानि बेनिफ्राय माखासे खोथाफोरखौ जों सावरायनोसै बिदिनो। स' जोबजासिम नायलां रायजो नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं टपिक दंबावो लास्टआव आं होगोन बेखौ गुवाहाटी हाइकर्टआ मा अर्डार होदों एभिक्शननि सायाव स' बेखौबो सावरायगोन। स' नोंथांमोना भिडिअ जोबजासिम था आरो जोबजासिम नायलां अब्लाना गासिबो खोथाखौ बुजिनो हागोन। CWC दिनै बिजिनियाव जादोंमोन मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा जोङो अर्जुन नार्जारि पानिरिनि आरो बेबादिनो फंबाय जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन जों फैनानै दिनै बिपिएफ दोलो राजखान्थि दोलोआव जइन जाफैदों। जों गिबियाव साबायखर बावो मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जों बादि फिसा मानसिखौ बिपिएफ दोलोआव खाबु होनायनि थाखाय खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय आरो साफ्रोमबो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा जोंखौ बिपिएफ फेमिलियाव बोजबनानै लानायनि थाखाय इयुनाव मोजां जोङो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जादों बिएलटिनि दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेननाय नर्थ इस्टआव सा सानजा रायजो भारतआव गासै जोंहा 10टा सिक्स शिड्युल दङ। मिजोरामाव 3 सिक्स शिड्युल, मेघालयआव 3 सिक्स शिड्युल, त्रिपुरायाव मोनसे सिक्स शिड्युल, आसामाव 3 बिटिसिखौ लानानै सिक्स शिड्युल। बयनिफ्राय इयुनाव एग्रिमेन्ट जानाय बा एकर्ड जानाय बे जाहैबाय बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा बर' भाषाया 8 शिड्युलाव रिकगनाइज मोनदों। बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा सिक्स शिड्युल मोनसे एनाउन्समेन्ट मोनदों। नाथाय हाग्रामा महिलारि सार दैदेननायनि जि बिटिसि बयनिफ्राय इयुनाव 2003 मायथाइयावसो एग्रिमेन्ट जादों अब्लाबो बिराद फास्ट बे मोनसे डेभेलपमेन्ट जादों। गोदोहाय जोंनि लाइमोनफ्रा फरायनो थाखाय इउनिभार्सिटि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय इउनिभार्सिटि गैयामोन। लवार आसामाव बिटिसि एकर्डनि उनावसो 2003 मायथाइनि उनावसो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोनदों जायनाखि जोङो बिटिसि एकर्डनि उनाव मोनदों। दा बेफोर मोनसे उदाहरन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बयनिफ्राय इयुनाव जोङो बर' जाथिया सिक्स शिड्युल मोनदों अब्लाबो बयनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्ट जादों। उदाहरन हिसाबै ट्राइबेलफोरनि गेजेराव प्लेन ट्राइबेलफोरनि गेजेराव सिक्स शिड्युल एरेन्जमेन्ट रावबो मोनाखै नाथाय बर'फोरासो मोनदों बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव आरो बयनिफ्राय उनाव एग्रिमेन्ट जादोंब्लाबो बयनिफ्राय फास्टेस्ट डेभेलपमेन्ट जादों। दिनै मा होनो मिजोरामाव 3 सिक्स शिड्युल दङ सांमाफोरनि थाखाय माराफोरनि थाखाय लाइफोरनि थाखाय बिथांमोना बिटिसिआव नायनो फैयो बोरै डेभेलपमेन्ट जादों। त्रिपुराया जोंनिफ्राय सिगां सिक्स शिड्युल मोनदों अब्लाबो जोंनाव नायनो थाखाय फैयो। कार्बि आंलं आरो दिमा हासावआ बिराद सिगांनो सिक्स शिड्युल मोनदों नाथाय बिटिसिखौ बिथांमोना नाहरबाय थायो। मेघालयआ 3 सिक्स शिड्युल दङ गार' खासि आरो जयन्तियाफोरनि थाखाय नाथाय बिथांमोना बिटिसिखौ फ्राय नाहरबाय थादों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जि बिटिसि 2003 मायथाइ बयनिफ्राय इयुनाव एकर्ड जादों नाथाय बयनिफ्राय फास्ट डेभेलपमेन्ट जादों। मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन नन सिक्स शिड्युल एरियायाव लांनायखौ जोङो खुनु कारनाव मानिनानै लाया आरो मैयानिफ्राय जोङो गोबां खबर लागासिनो दङ। खोब सम्भब समबार मंगलबारनि गेजेराव जोङो बिनि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआ बबे कारनाव बबे जुक्तियाव बिथांमोना मा लेटार लिरदोंमोन मानि थाखाय बे बाथ्राखौ जों मिथिनो हागोन। आरो बेबायदि जुदि परिबेस थायोब्ला पर्बत जरानि थानानि सिङाव जिखिनि दङ जेनेबा बे पुलिस स्टेशननि सिंखौबो क'क्राझारा गोजान जायो होननानै बेखौ धुबुरियाव लांनायनि जुक्ति फैगोन नामा? बा नोङो चिरांनि बबेबा नोङो बेंटल एरियानि थानानि एरिया गोजान जायो होननानै माखासे एरियाखौ दानख'ना लांगोन नामा? बेबायदि कुनु कारनाव माने जानायखौ जोङो लुबैया आरो बेयो जोंखौ हार्ट खालामदों जोंखौ बेयो आघात होदों आरो बेखायनो आङो बे जि अर्डार महामान्य जि गुवाहाटी हाइकर्टनि जि अर्डार आरो बे अर्डारा
हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि लेटारनि रिफारेन्सआव होनाय अर्डार बेखौ स्ट्रंलि अपोज खालामदों आरो बिनि सायाव मा पद्धति मा जोङो डिसिसन लानांगौ माबायदि जोङो जुजिनांगौ सोमावसारनो जुदि प्रयोजन जायोब्ला बिनि थाखायबो जों सोमावसारगोन दा बेखायनो इसिङारि बाथ्राया मा फार्स्ट माने लेटेस्ट फाइन्ड आउट दा इन्टारनेल माने बे जि बिथांमोननि जि बाथ्रा दङ बेखौ जोङो नायगिरग्रोनि बिनि उनाव जोङो स्ट्रंलि बिनि सायाव खामानि मावगोन गोजोन्थों स' नोंथांमोना नुनो हायो नैबे भिडिअनि थ्रुयै जे बिथां kastomBasumatary बिथाङा एजेपिनि सासे जइन्ट सेक्रेटारिमोन आनिफ्राय बिथांजों लोगोसे टंला पानेरिनिफ्राय माखासे लोगोफोराबो दिनै बिपिएफडब्लिउआव जगदान होफैदों एन्ड जगदान होफैनायजों लोगोसे बिथांमोना पर्टेल मिडियानि थ्रुयै माखासे गोबां इम्पर्टेन्ट खोथा बुंलांदों जिहेतु बिटिसि एकर्डनि समनिफ्राय जों मा मोनबोदों आरो बर्तमान जोंनि थासारिया माबायदि माखासे जेंना जेंसिफोरजों माबायदि सोलिबोगासिनो दं बे साननैसोनि गेजेराव बा उन फिउचाराव जोङो माबायदिहाय सोलिलांनांगोन बेफोरनि बागै बिथांमोना मोजांहाय भिडिअनि थ्रुयै मोजाङै क्लियारलि बिथांमोना बुजायलाङो स' थिग बेबायदिनो बिथांमोना मोजां थांखि लानानै दिनै बिपिएफ दोलो बायदियाव जोंनिनो बर'नि मोनसे दोलो हिसाबै जइन जाफैदों आरो बिथांमोना थारैनो बुंनांगोन बिथांमोना एबसुनि गोख्रों सोद्रोमामोन स' जों रायजो राजा हिसाबै बर' रायजो राजा हिसाबै जोङो बेखौनो लुगैयो जे बयबो जिखुनु दोलोआव थाङा मानो नोंथांमोना जाहाथे जोंनि बर'नि माखासे समस्याफोरखौ खनले खनले दैखांबाय थायो आरो बिनि बागै सुस्रांनो नाजायो आरो मोजां लामाथिं जोंखौ आवगायलांहोयो बेखौनो जों खावलायगोन स' दाना मैया जुरिडिक्सन कर्टखौहाय जे 6 शिड्युल एरियानिफ्राय बोखारनानै रङिया बायदि दाबसे नन 6 शिड्युल एरियायाव लांनो नागिरदों स' मोनखानाय पावारखौ मानो थाखाय फिन दस्रा जायगायाव लांफिननो नागिरदों स' बियो जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर कुइसन मार्क जानानै थाबाय स' आसलथे मामोन बेनि मेन रिजोना मानि थाखाय बेबायदि खालामनो गोनां जाखो सोरनि बिथोन होनायजों बेबायदि मावदों जानांगौ स' बे थारैनो गनायथावना नङा आरो जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा स' थिग बेबायदिनो मानगोनां दिपेन बर' साराबो बेखौनो बुंदों आरो बिथाङा खौरां लागासिनो दं होननानै फोरमायदों पर्टेल मिडियानि थ्रुयै आरोबाव फैबाय थानाय समफोराव थाबैनो गोख्रों एक्सन लागोन होननानैबो बुंनायखौ जों खोनानो मोन्दों स' जुदि बिथाङा बेबायदिनो उइदाउट एनि प्रेसार अफ दि रुलिं पार्टिस पलिटिकेल पार्टिनि जिखुनु प्रेसाराव थायालासेनो बेबायदि इन्डिपेन्डेन्टलि जोंनि माहारियारि आफादखौ जुदि मोजाङै बेबायदिनो गोख्रोङै नन पलिटिकेलि सालायलांनो हायोब्ला थारैनो बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां खौरां आरो जों बेखौनो हास्थायो नोंथांनिफ्राय जे नोंथांनि निउट्रेल जानानै माहारियारि आफादखौ सालायलांबाय थायो बर'नि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो नाजायो अब्ला जों थारैनो माहारियारि आफादखौ जों सिबिगोन आरो सिबिबोबाय थादोंबो थिग बेबायदि मावलांबाय थायोब्लासो जों थारैनो फोथायनो हागोन जे जोंनि माहारियारि आफादा दिनैसिम गोथारैनो दङ होननानै बेनिफ्राय डेलिमिटेसन प्रसेसआव जि आन्दलन जालांबाय साननैसो गोबां दोलोफोरानो नारा नाथा नाजादोंमोन जे जोङो खमैबाबो माने 10टा एसटि रिजार्भ सिट मोननो हागोन होननानै आसा खालामदोंमोन बयबो नाथाय बेबायदि एख' जाफुङासै आरो थारैनो जों बुंनांगोन बेवहाय जोंनि माखासे पलिटिकेल प्रेसार दङ होननानै आरो कमप्रमाइसनि गेजेरजों बेफोरो जालांबाय जों गनायबाय नाथाय फैबाय थानाय समफोराव 2026 सनाव फिन खनसेबाव इलेक्शन कमिशनारनि थ्रुयै जोंनि बिटिसिआवहाय रिडेलिमिटेसन जाबावगोन होनना बुंदों स' बै प्रसेसा जेब्ला जायो बेवहाय गासिबो जि दिनैनि समाव उल्थां फाल्थां जाजोबनो हमदों बेफोरो मोजाङै जिमान बार्निं इस्युस दङ गासिबो क्लियार जालाङो स' जों बेखौनो हास्थायगोन जे गामि सोसननाय दानख'नाय अबेबा रिजार्भ सिटनिफ्राय लांनानै नन रिजार्भ सिटआव सोहैनाय बेफोरो गासिबो जाहाथे सेटल जायो जों बेखौनो खावलायो दाना जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानदों जुडिशियेल कर्टखौहाय रङियाव लांनायनि बागै जेब्ला पर्टेल मिडियाया मोनसे निउस चेनेला जेब्ला मानगोनां प्रमद बर'खौ सोंहैयो स' बियो माबोरै जानो मोनखो होनना बुंबाय बिथाङा माबायदि फिननाय होखो बिथांमोना नुनो मोनबाय बे जोबोद मिनिथावना जादों सोरबा बेक्तिया बुंनायलाय कर्टआ बेबायदि अर्डार हरो नामा सोरबा बेक्तिया आङो गरेस्वरनिफ्रायहाय मुसलपुरसिम थांनो उसुबिदा जादों होननानै बिथांनि थाखाय सोरबा कर्टआ कि बिखौ रङियाव लाना थांगोन बेथ' जुक्ति जायाखै स' बिथाङा एसे सानै हनै खोथाफोरखौ बुंनो सोलोंनांगौ नोङो सासे जोंनि बिटिआर रिजननि मानगोनां सिएम सासे मस्ट रेसपेक्टेबल जोंनि बिटिआरनि मस्ट रेसपेक्टेबल पार्सन हिसाबै नोंथाङा बेबायदि थुलुङा मन्तब्य बायदि खोथाखौ बुंनाङा जे सोरबा गरेस्वरनिफ्राय मुसलपुरसिम फैनायाव उसुबिदा जानायलाय जुडिशियेल कर्टखौहाय मुसलपुरनिफ्राय माबासिम लांनायनि
बा माबायदि बेबायदि खोथाफोरखौ बुंनाङा एसे मोजां सलिड रिजन होनानै स्टेटमेन्टफोरखौ होनांगौ अब्लाना जोंबो क्लियर जानो हायो खोथाफोरखौहाय स' थिग बिदिनो आनिफ्राय दानिया हाइ कर्टनिफ्राय मोनसे आरोबाव नैबे मा फोरमायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायबा बुजिनो हागोन स' भिडिअखौ जों ससे नायनोसै ओमफ्राय बुजिना लानि आरो इंलिसाव बुंदों आं आसा खालामदों बयबो बुजिगोन आरो बुजियाब्लाबो आं ओरैनो फंनैसो जोबथारनायाव बुंगोन स' भिडिअखौ नायलांजोबजासिम The notice dated 4/8/2023 issued by the Circle Officer, Sidley Revenue Circle, whereby the petitioners along with the other notices, NOTICEE, were informed that they should shift from the encroached, inverted comma, protected tribal belt and block, inverted comma, area within 15 days or else action will be taken as per law. Taking into account the issue involved, this court proposes to dispose of the incident writ petition at the motion stage itself. Mr. Chaudhary, please take this. The facts enumerated in the writ petition are that the petitioners have been residing in their lands since ages, and all of a sudden the impugned notice was issued on 4/8/2023. Mr. K. Chaudhary, the learned senior counsel, has drawn the attention of this court to the order passed by the division bench dated 9/12/2019 in PIL 78/2012, whereby the division bench of this court issued various directions, including that the deputy commissioners of Bongaigaon, Kamrup Petro, Morigaon, Punitpur and Tejpur have been entrusted with the responsibility under the policy adopted by the government state of Assam, and accordingly were directed to take necessary action as required by law against the encroachment and file their personal affidavits verifying the action taken in regard to removing illegal encroachment from tribal areas. In the similar vein, directions were also issued to the Principal Secretary of Boroland Territorial Council area, namely Kokrajhar, Sirang, Baksa and Udalguri, to file their personal affidavit with regard to the action taken for removal of illegal encroachment from the said areas. The learned senior counsel further submitted that it is on account of the directions so passed by the division bench of this court that the impugned notice have been issued. The learned counsel further submitted that the respondent authorities have not taken into consideration the order passed by the Supreme Court dated 3/2/2020, which is an order passed on a special petition being SLP, a special leave to appeal, bracket CD number 222121/2020 against the said order dated 9/12/2019 passed in PIL number 78/2012. The learned senior counsel further drawing the attention of this court submitted that it has been observed by the Supreme Court that the deputy commissioner before him is required to take recourse to the appropriate remedy as is permissible in law. The learned counsel therefore submits that the issuance of the impugned notice has created an apprehension in the mind of the petitioners that they would be evicted from their respective possession of their lands without adherence to the observations of the Supreme Court in the order dated 3/2/2020. Mr. Arww Pujari, the learned counsel, appearing on behalf of the respondent numbers 1, 6, 7 and 8, submits that a perusal of the impugned notice dated 4/8/2023 shows that the circle officer Sidley Revenue Circle had directed the petitioners to vacate the land. So बेवहाय क्लियरलि जों मोनथिनो हायो जे बियो थारैनो एभिक्शननि बागै बुंदों बेनिफ्राय बे भिडिअनि थ्रुयै थारमाने PIL होनाय जादोंमोन सनखौ बारा गोसोआव गैला आङो ओमफ्राय PIL होनाय हिसाबै थारमाने बियो एभिक्शना
जागोन आरोना नन ट्राइबल जिहेतु जोंना ट्राइबल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय जिहेतु इलिगेल एनफर्समेन्ट जादों जोंनि एरियायाव जोंनि लेन्डआवहाय स' बेवहाय जायनाखि माने इलिगेल एनफर्समेन्ट जादों स' बिथांमोनखौहाय एभिक्सन खालामनाय जागोन स' बेनि नटिस अलरेडि हरनाय जाबाय होनना बुंदों स' बे दा आन्डार रिभिउ दङ बेनिफ्राय नेक्स्ट फैगोन 24 तारिखआव हियारिं दंबो होननाय खोनादों स' बे हियारिंआव जों मिथिनो मोनगोन जे थारैनो जे एभिक्सननि नटिफिकेसन माखासे फैदों स' बेफोरो थारैनो जामारगोन ना जामारा जोंनियाथ' माखासे जालांखाबायानो स' आसा खालामदों जोंबो बे कर्टनि अर्डारनि थ्रुयै जोंनि बिटिसि सरकाराबो गोख्रों एक्सन लागोन आरो लानो गोनांबो मानोना जोङो जोंनि लेन्डखौ बासायनोब्ला जों थारैनो बे एभिक्सनखौ जाहोथारनांगोन अब्लासो जोंनि माखासे इलिगेल एनक्रचमेन्ट लेन्ड जि जानानै दङ बेफोरो फ्रि जानो हागोन अब्ला जोंनि पपुलेसनावबो एसे जों कन्ट्रल खालामनो हागोन मानोना जोंनि पपुलेसनजों गुबुननिखौ रुजुना नायोब्ला जोङो अलरेडि दा 50-50आव दङ स' बेबायदि जुदि गुबुना जुदि बेबायदि इलिगेल एनफर्समेन्ट खालामफैबाय थायोब्ला स' इन फिउचार जोंहा गोबां गोब्राब जागोन होननानै आं सानदों एन्ड पलिटिकेल मोनसे एसेब्लाबो जि पावार दङ जोंनाव दा बेबो गैया जागोन सानसे समावहाय आरो जों दा नुनो मोनो गोबां जोंनि सायाव प्रेसार होबोगासिनो दङ स्टेटआ आरो स्टेटनाथ' कमप्लिटलि इन्टेनसनानो मा होनना बुङोब्ला बिथांमोना जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौहाय बोरै हायो बोरै हाया बोखानो थाखाय नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो बिथांमोना सेस्था खालामबाय थायो जेब्लाय कमप्लिटलि बिथांमोना रावबो जोंनि मोजां जानायखौ लुबैखायाखै स्टेटआ जोंनि मोजां जानायखौ मेगन सायो गुबुना बेनिखायनो जोङो जोबोद सांग्रां जानानै एकदम केयारफुलि सब बिथिङावनो नोजोर होलायनानै जोंनि लिडार दैदेनगिरिफोराबो बेफोरखौ थाल लायै लायै खामानिखौ मावलांनांगोन अब्लासो जोङो जोंनि बिटिसिखौ रैखाथि होनो हागोन होननानै आं आसा खालामदों स' दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै एन्ड भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालाम आरो जोबथारनायाव नुदों भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला प्लिज आंनिनो आंगो बर' फिसा होननानै आंखौ निमाहा होब्लानो जाबाय गोजोनथोंसै